사람 좋으니 하얀은 감 좋아하는 많은 밥을 잡혀야 아버 능나 기부고 다리 동락이야 마नो मा खिबुआव दारि दंना गैया आंनाव सोंनायनि सिगां दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जे हाबा जाखानाय हौवा हिन्जावफ्रा गुबुनजों फ' खालामलायनायनि बा जलायनायनि दिनै रायजो राजाफोरजों हमजादों आरो गोबां रोखोमनि साजा होजादों। दा बेजोंनो लोगोसे रायजोफोर गोबां भाइराल भिडिअ गोबां भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायग्रो आरो लोगोसे खोनासंग्रो। नों बायदि रोंदैमोनबा बोरायनि हाबाखौ फाननानै बेदे साबां गायनो हागौ साननो रोङै मेलेम गैयै हिनजावमोनबा आङो हा ओइ सादे बैथादे माया नुफेर मा जाना थांनाय साला ज'नि हायानो खाम सङानो मानो फाननो जाफैयो बेयाव आङो बे बारान्दायाव आं माखौ जाफैयो ज'नि हाया दिनै मादरजों खानख्रि संना होबा साला नों खुराखौ अनला ओंख्रि माबा सायो खालामदों नों हिनजाव नंगौना नङा मालायनि न'खरखौ बेबायदि दुखु सुखु बरबाद खालामना लाजि गैया माहा लादों नोंहा गन्थंखौ नोंसोरनि धर्मआ बेबायदि हौवा सेनो मोनो नामा हा बांगालफ्राबो बिहारि लाला दानिया एसे मोजां मोजां गथ'फोरखौ मानो गाननानै फैदों नोंलाय हा बैथारि दुमाया माखौ जानानै थांनाय नोंखौ हा सासेयासो जानो हागौ बिब' लावफियाबो आं दाखालि बावबाय जबायदो नै नोङो नों फिसाफोरखौ ओरै आथु हमनानै आथिं हमनानै बे बारफुं सरगयारिया मा कमेन्ट हरदों नायसाय सोरनि फिसाला माबा आंखौ मा कमेन्ट होदों कमेन्टखौ फरायना खोन्थानो आं फारियै आब' नोंना खिबुआव दारि दंना गैया मानो मा खिबुआव दारि दंना गैया आंनाव सोंनायनि सिगां नोमानाव सोंहैग्रोनो हाया नों माजों गनायमोन आंजों मोजां मोजां रायजानो लुगैनानै बेफोरबायदि कमेन्ट हरगासिनो दं नामा नोङो महरखौ नायनानै ला आरो कमेन्टखौ नायनानै ला बबे गामिनि बेलाय लाजिया नामा नोङो बेबायदि कमेन्ट हरनो सासे बुरि मानसिखौ सासे बिमाजों समान बैसोनि मानसिखौ सोबानानै हाखु थाखु गाहोजोबगोन आं बाराखौबा मिथिबाय ना लाजिया नोंसोरो बेफोरबायदि कमेन्ट हरबाय थानो अबे जायगानि अबे गामिनि बिसोरलाय मानसिया जोनोम होनाय ना सैमाया जोनोम होनाय बेफोरखौ बिराद रागा जोंनो ओंखारखांखां रायै मोनगासिनो दं नामा अननानै रायालासिनो दोनदों ओमफ्राय मानसिफोरा दा रायनायखौ भिडिअ बानायबा सहायखानांगोन भिडिअ बानायबा मानो सहायनांगौ जाखो गावनि जानानैलाय मानो सहायनो जानला मोनला कमेन्ट हरस्लायस्लाय आंनि माबाखौ भिडिअखौ माबा नायनाङा आरो ब्लक मारिना ला आंनि फेसबुक आइडिखौ मिथिबाय सैमा खिला जानाय हो गय बेफारिनि फिसा फाथै बेफारिनि फिसा आं बाराखौबा सैथ्राहाय हामबायसो लोगोफोर ओमफ्राय बिनि उनावनो आं मोनसे नोंगुमैनो दाखालि पारफिउम जि मोजां बायनानै लाबोदां बेखौ देखायनो आं र' भिडिअआ बिराद गोलाव जागोन र' सनाफोर नै सनाफोर नाय नै देलाय कमलनि आफाखङा बिराद मोनामो मोसौ सिखाव रायजोफोर मोसौ सिखाव गारिखौ नालै गारिया बेलेग मालिकनिबो जानानै सुरनो सुरर मालखौ केने गाव थाले सुरनो हले ओइ मोसौ सिखाव ओइ सासे मानसिनि नामखौ आं मिथिया फट'खौ होना होगोन आं अबेनि बे मानसिया आंखौ होनदों वा मबाइलाव भिडिअ देखायस्लाय बोलानानै फट' खेबना देखाय होननानै बुंदों आरोना आंनिखौलाय मानो नायनो बिनांगौ जाखो हा नोंसिनो मानिखौ नायबानो जायो आरो फिसाजोबो दं खोमा फिसाजोनखौ नाय गासिबो बिनियाव जा आइडिया प्रफाइल माबा फट' दङ बेखौनो होना होजोबगोन आङो बिमानिखौनो ब्ला आरो फिसाजोनखौ ब्ला नाय आंनिखौ बिदि नायनो बिनाङा हामा मिथिबायना आङो मानसिखौबो सिनाया आरो अबे गामिनि खोन्थाहरसै आं रायनोनो लुबैला रावखौबो दाना मानो बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरो देलाय सोर कम्पानि थांनानै आं माबा फानहैखो आंखौ कम्पानि थांनानै फानहैयो मायो बिदि बुङो दिनैसिम कम्पानियाव खामानि मावफेराखै आङो अबेनो मा होनो फायाव नायनानै जोंखौलाय गरायदों मैदेर नुखो लाजि गैयि नेवलाय फाग्ला नांदेरनाय दारि गांसेयाव सेव लाना नेवलाय जायै फाग्ला जाबाय नामा नोङो लाजिन रोङि नोंनि नोमा नोमफानि जायाखै होननानै आं रायबाय थाखायो मानसिफोरखौ कमेन्ट गाज्रि हरनायनि बिराद मोजां होनजानो लुगैयो नामा नै नोंनि कमेन्टआ नै गराय होनबानो मैदेर होनबानो जों जाथारगोन नामा नोंनि बुंनाय बायदि नोंहासो नेवलाय फाग्ला खामाथो एकदम किंकं बायदि गोसोम बन्दा दानो गरेला एक नाम्बारावनो सोमावसार सेकेन्डआव जाबाय अनसु आरो थामाव जाबाय
अरन्जया कमेन्ट फरायना होनायाव थिगथार ओमफ्राय अनसुआ जानला मोनला मानसिजों बुजाबनायाव थिगथार मानो गाज्रि मानसिजों बुजाबबाय थायो आरो सोमावसार थांफा फैफा खिबुफा आंजों मोसाफाबाय थानाङा सिथिं सिथा मोनथोंल' बाल मोनथोंल' मा फिसा थेलजों साफ्रेखेजोबगोन आं बिसोरखौ मिथिबायना ओरैबायदि रागा जोंखाङोहाय आङो मोनथोंल' हमना लाबो आंनिसिम मा फिसा थेलजों दागायनानै गाबगाहोजोबनांसिगोन फानलु बाथोन सनाफोर आं फानलु बाथोनखौ बिराद गोथाव मोनो ओमफ्राय बे लावसि बानजिनि बिगुर ओमफ्राय बे नाया दैमानि ना दे मानसिफ्राबो मेब्ला सिखारिफोरा मामा मानसिफ्राबो रावबो गोजौ गिदिर गैया बावनां सार मोदायफोर बायदि गोजा थेख्रे गाहायनि मानसि माबाया बुद्धिया बारा मा बेनो ओंथियाना आं जाना लाग्रोनोसै दाहाय रायबावगोन आङो निमाहाखौ मोजां फिनबा बि नङाबा बेगारजों गेवा गेव थुहैजागोनबो दुखु दं आंहाबो दुखु दं लोंखावनांगौ जाखावनांगौहाय सेस खेबसेजों लगायदों सोर माब्ला थैयो मा मिथिनो फिसायाबा फैबा दोखो बुसिगोन ना मले मा खेबसे मिथिबाय लोगोफोर हारसिं जिबन आखाइखौ माबाखौ सिख्लाखौ खेबसे ना मा जेबो मिथिबाय आं नोंसोरल' जानो हायो गेमसमोन जोंबो जानो हायो नायनो हायैफ्रा मेसेमा था आखाइथ' ओरैसो नालाय बमा सावनानै हामबायसै फिसाफोर गुड नाइट अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला दिनै रायजो राजाफोरजों हमजादों गोबां रोखोमनि भिडिअ क्लिपखौ नुबाय बेजोंनो लोगोसे दायनिगिरिफोरखौ माबायदि साजा होनांगौ नोंथांमोना नुजोब्बाय दा रायजो राजाफ्राबो साजा होबाय दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे आंनिफ्राय आं बुंनो हानाय आहा गोहो गैया बिनि थाखाय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब